बेफोर आं नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर। नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो, जाहाथे जों गोदान भिडिअ आपलोड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दा। रायजो राजा नोंथांमोना जोंनि हिनजाव बुन्दा सावथुनखौ नायनानै माबायदि मोनदों, नोंथांमोना अन्नानै खोन्थाहरदो, अन्नानै खोन्थाहरदो। नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोना जोंनि बर' फिल्म, रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय बर' फिल्म हिनजाव बुन्दा सावथुनखौ नायनानै माबायदि मोनदों खोन्थाहरदो। आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनना होनि, नोंथांमोना आंनियाव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। 660052987, 660052987, 660052987। साला बिदिनो आयदा खालामनानै सिख्ला पटायनांगोलै, नङाबा जानाय नङा। ओइ, 3 बोसोर सिंगोलै थांबाय थांबाय, एबार बोसोरसेखौ आं सिंगोलै थांनो होथारालै। बे बोसोरब्रैयाव आं हले सासेबाबो जिएफ लाथारगोन, आं लाथारगोन खि लाथारगोन। बेफोरबायदिनो आयदा बोरै बाहायनानै आंनि कन्टेक्ट नाम्बारखौथ' दा सोरबा सासे सिख्लाफोराबाबो लिरना लाखादों। दायोथ' कन्टेक्ट खालामखासिगोनलै आंखौ, नङाबा वाटसापफोरावबाबो हरनो होखागोन आं। र' आं एबार साला वाटसाप हरनो नि। हेल' रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, नोंथांमोना हिनजाव बुन्दा सावथुनखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि फन नाम्बाराव वाटसाप एसएमएसबो खालामनो हागोन आरो कलबो हरनो हागोन। नोंथांमोना होनहरबानो जाबाय। आं नाम्बारखौ दहायनो खोन्थाखाबाय थ', नोंथांमोना होनहरबानो जाबाय। रायजोफोर गोजोननाय थाबाय, रायजोफोर गोजोननाय थाबाय। माबायदि खोमायानो रिंजोब्बाय आरो बिदि होख्रावो सोरबा जाम्बा बादिनो। आं गोसो जाबाय खोनाबावनो, मानसियानो बेलाव थाया मा जाखो? खर'आव एख' गैला नामा बारा ना गोबोरखिया हाबजोबखो बेनावलाय बारा? ओइ उरायना, मानो फैलायखो, मानो फैलायखो? आयु, थैगोनसोलै बारा। ओ थांदोलै थांदो, नों आंनि खाथियाव फैनाङालै, आं आनकन्ट्रल जाथारो मानसियानो। नों फैबा मानो बिदिब्रा नोङो? थांदो, आं हाथारालै नोंखौ। आयु, मायाखौ मानो होनबाय थादों फालाय? खोमायानो जिलांजोबसिगोन बा। माबायदि नोङो? मायखौ होननाङा होनदोलै लावथै। माबायदि बा नोङो? बुजिथारा, खोमायानो जिलांजोबसिगोन आंनिया जाम्बा जाम्बानो। माबा थांलै, माबा थांनो? दे दे होनलां माइगाव माबा थांनो नोङो, नङाबा हनै नै माइगावसो होनबावगोन आं। होनबाबो बारा नोंखौ गारखायां, जोनासो खारखागोन आं नोंखौ बारा। एलाय एलाय, जोनोसो ओंखारबावदोलै आंखौनो। आया, नों आंखौ जोनो ओंखारदो दामासनि, नोंखौ गारालां र' होनांगोन आं माइगाव र', नोंनि खोमाखौ जिफ्लंहोजोबगोन आं बारा। उरायना ना ना उरायना ना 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 खि गोजा उरायना उरायना खि गोजा उरायना उरायना खि गोजा उरायना खि गोजा उरायना खि गोजा। नोंखौ गारखांबाय, नोंसो बिदि खालामदों आंखौ। खोनानो बारा खोमाया। नोंखौ गारखां, नोंखौ रलि बारा। दालाय माबायदि मोनोब्रा साला? थांनोबा थाङामोन ना नोङो साला, आरो आंखौसो जोनो ओंखारबावदोंमोन ना नोङो। दालाय माबायदि मोनखोब्रा साला? दासो मोनदा मजाखौ मिनिबावदोसोना नोङो बाला। नोंखौ गारखाया दिनै र' नोंखौ बाला। माबायदि मोनखौ दा? दहायनो थांनोबा थाङामोन ना। उरायना खि गोजा जा मिनिबावदोसो नों बाला। आंखौ सिनायाखैथ' नों बाला, नोंखौ हले गारथारां। मा खालामनो हानो नों आंखौ? नैबे फान्थाव गेलाखौ, नैबे फान्थाव गेलाखौ मा खालामनो हानोब्रा? आंखौ गासैबो बुहुमनि जेमान दनदों गिजोबो आंखौ। दिनैसिम एख' खालामनो हानाय रावबो जोनोम जाफेराखै, मिथिबाय? नैबे बुहुमाव आंल'सो दन, मिथिबाय? आं जाबाय दन। गावखौनो एथ' गिदिर मानसि बायदि मोनना लादों नों बारा। नोंखौ दिनैबा हले गारथारां नोंखौ र'। आयै, था नोङो बारा, बेयावनो बाब्राब बाब्राब था नोङो साला। आंखौ मिनिबावलायग्रा नोङो सिनायाखैमोनथ' आंखौ, दासो सिनायसिगोन नों बारा, दासो सिनायसिगोन ना। लावथै थख्र ख्रनो। आयदै आयदै, मायाव जोनांगौ, मायाव जोखोलै? आयदै, जोलैयावनो जोना होबायलै, जोलै बानायग्रायावनो दानाबा थैबायलै। आयदै, जोलैखौनो फोजोबथारनो नागिरबाय नामाब्रा बे फाफिस्थ' उरायनायालाय? आयदै आयदै, मा खालामबावनांगौ दालाय? आयदै, हालालै आङो। आयदै आयदै, गेग्रुबाय खोनालै। आयदैलै, गेग्रुबायलै, गेग्रुबाय। आयदै आयदै, गेग्रुबायलै। आयदै आयदै आयदै, मा खालामबावनांगौ? आयदै आयदै आयदै, उ उ, आय आयदै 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 आयदै, मासे साखोब्रा। आयदै आयदैलै, आयदैलै, आयदै, गैलालै, जोलैयानो गैला। आयदै, माजों गथ' गथाय खांबावगोनलै आंलाय? आयदैलै, देनांलाय माजों गथ' गथाय खांबावगोनलै? आयदैलै आयदै, गेग्रुबथारबाय खोनालै। आयदै, गेग्रुबबाय बायदि मोनथारबायलां। आयदैलै आयदै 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 आयदै, बे फाफिस्थ' उरायनाया आयदै, बेयावसो जोनो मोनबाय मा? आयदै, गैला गैला, जोलैया आंनिया गैला। आयदै, जोलैया आंनिया गैलालै। आयदैलै, जोलैया गैलालै, आंना जोलैया गैलालै। आयदै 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 आयदै। माथो जेखै थाङो बिखैनो फुजा फुजाल' मोदोमोलै। सिख्लाफोरनि खाथियाव थाबाबो फुजा फुजाल' मोदोमो बाला। देग्लायबा फुजानि गस्ला लंपेन्ट मोनगोन ना मोना, दुखुसो जालाय लांबायलां बाला। मा खालामना बायबावनो रा? बिदि दंफां साफोरावनो गाखोलाबायनानै गोदाव सोराव सानलाबाय थायाबा, बे दंफां सायावनो गाखोनानै आं सानै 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 मोनसेबाबो खायदा बोराय दिहुनथारगोनब्रा। आं गारनायाव गैयालै, मायबा मोनसे खायदा बोराय बाहायनानैबाबो गोदोनि जुग जुग थैना थानाय खायदा बोरायफोर बाहायनाबाबो बायथारगोनलां, नङाबा आंनिया सिमाङा फेलें जागोनथ'। माथो खायदा बोराया फैया फैया जाथारखोब्रा? थै, आंना मेलेमा खामानि होलाय लांला खोनालै, थांखु जाबाय थाग्राखायनो साला। है लावथाय, मा दंफां सायाव गाखोलाबायखोब्रा नोंलाय जाम्बा जाम्बानो? मा नांखांनायनि ना सुनि ग्रहसो नांखोब्रा? बोरैबा गोलैबा मा जानांगौब्रा? ओंखारलाय जाम्बा, बेयाव गाखोना थाबाय थायो नामा? फाग्ला फाग्लायलाय नोंदोबो बोरैबा गोलैना जलदब गोलैना खेबसेनो खाराब थाबालाय बोरै जानांगौ जाखो? थैबा थैथोसैलै बाल, आङो फुजानि गस्ला लंपेन्ट मोनिनि ओरैनोबा दुखु जाखादोलै बाल, बायनाबो होखायाखै बाल जोंहा न'आव। है जाम्बा जाखोना माखोब्रा नोंलाय? मा फुजानि लंपेन्ट मोनिबा नों बिदि दंफां सायाव गाखोना थानांगौ नामाब्रा? जाम्बा जाम्बानो ओंखारबो फाग्लाय, बे दंफां बायदि जलदब गोलैबा बोरैबा मा जानांगौ जाखो? आंगा नोंखौलाय सोर बासायनो हानांगौ जाखो? गोलैबाथ' नों थैखाबायलै, एथ' गोजौआव गाखोना दं नोङो जिबायदि मोख्रा बुन्दाफोर बायदि। ना मोख्रा जानोसै नोङो? मोख्रा मोख्रासो थांदो नोङो जाम्बालाय, लंपेन्ट मोनिनि, लंपेन्ट गस्ला मोनिनि फुजानि थांदो नोङो मोख्राजों मोख्रा जाहैदो जाम्बालाय। मोख्रा जानानै थालिर फिथाइफोरखौनो अख्ला अख्लि जालाबायदो। मा सोरनिबा मा होनो सोरनिबा न'नि ओंखाम खान्थायाव ओंखाम खन'ना जादो, मालाबा सोरनियावबा थालिर खावना जादो, मालाबा सोरनियावबा मायबा खावना जादो जाम्बालाय। मोख्रा जानो नों मोख्रा मोख्रा जाबासो नोंखौ बरिया नुखासिगोन। मानसिया मोख्रा बायदिखा नालाय, एकदम समायथारगोनलै खयथ' नोंबो। मानसिया रागा जोंखादोलै, दारमासनि दानो बुसिं बुसिं मोग्ला मोसि फैला फैला बुना हरगोन बेलै। बाराबा रागा जोंबा हले आंनिया दामला दामसि दामला दामसि दामनायसो एकदम सरग सबित्र दोंगारगारदोलै, बोरैबा होजागोनलै आंजों। मा होमबा थांलै, आंबा मोनसे खायदा बोराय सानगासिनो, नों साला फैना दिस्टार्ब असाइस बासाइस। थांदो फाग्लालाय, फाग्ला नांदेरनाय। दाख्लैसो थैनो गोनांमोन साला, बिस थुजाना आरो हामनानै साला आंगा मांगा आंगा मांगा दिस्टार्ब होलायबाय होलायबाय थांनो आंखौ साला। आंलाय थैखादोसो सानदोंमोन साला, थांखांफिनगोन गारनायाबोलाय। ए साला, नों बिदिस' नोंखौबा हले गारालां साला, नोंसोना बिदि नोंसो नोंनि आखला बिदिसोना साला, नोंखौ गारालां नोंखौ र' साला, दान्दा लायनां दान्दाजों थुख्लायनासो गारगोन आं नोंखौ। दिनैबा हले नोंखौ बे दंफांनिफ्राय खोलैना बुथारखागोन आं नोंखौ, थुख्लायखागोन आं साला। नों आंखौ बिजि थुनो डाक्टर मोजां लाङालासिनो बेफोरबायदि डाक्टर लांनानै आंखौ बिजि थुनानै बेफोरबायदि जाम्बा खालामनो नागिरग्रा नोंखौबा हले गारथारलां र' साला। आया, मा जाखोब्रा? माथो गिलु बालुथारलै बिनि बेमारालाय। आयौ, जाबावगोन नालै, मा देन्जार बेमारब्रा बेलाय? मा बोरमा गाबलायखो? आयौ, जागोन नालै, मानसिनाव जात जात बेमार। जालाबायखोलै मा जाथावै जाथावै। आयौ, जाबावगोन नालै। होद, खारनोसैलां दंफांनिफ्राय बारजुमनानै जानाय नङा। होद, जानाय नङालै। आयौ, मानसिलाय मा जामारखोब्रा? होद, आंहासो बोरैबा सन्देरलाबायगोनलै, जानाय नङालै। बेफोरबायदि खाथियाव थाजायालै, ओरैनोबा कर'ना भाइरास बायदि बबावबा सन्देरना होबा हाखार जागोनलै। ओरैनो फैसा गैखायालै, लंपेन्ट गस्ला बायनो फैसा गैया दुर्गा फुजानि, आरो बिदि जानांगौबाथ' थैथारगोनलै। होद, जानाय नङालै। आयौ, मा बायदि बेमारब्रा इलाय दामासनि, जानाय नङालै। होद, आयौ। Bonk, bonk.